5 जुन इनभाइरमेन्टेल दे हिसाबै बेसेबांसो दंफां फुलि गायदों बेवहाय? दिनै 5 जुन जि बुहुमनां आबहावा सान, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै मिरुयैनो बाक्सा जिल्लायाव नैबे मानासाव जोङो फालिदों आरो बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जिल्ला दख'राफ्रा गासैबो फालिदों। आरो बिसेसखि दानि जि बोथोर सोलायनाय आरो जि आबहावा सोलायनाय, बे थासारिखौ नोजोर बोनानै जे जोंनि आबहावाया जे मोजाङै थानांगौ, बेनि थाखायनो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। मानोना जों बयबो मिथिगौ जे जोंनि गुबै न'आ जाबाय जोंनि मिथिंगा। बे मिथिंगाखौ जों मोजाङै लाखिनांगोन, बेजों लोगोसे आबहावाखौ मोजाङै लाखिनांगोन। जों गावनि थाखाय थानो थाखाय मोजां मोजां न' सोरजिनानै जों थायो, नाथाय जोंनि बारानो मोजाङै थायाब्ला, दैयानो मोजाङै थायाब्ला, जोंनि हाया मोजाङै थायाब्ला, जोंनि आबहावाया मोजाङै थायाब्ला, जों गावनि न'आव हारसिंनो हाबसोनानै जोङो रायजो जानो हानाय नङा। बेसेबांसो दंफां फुलि गायदों बेवहाय सार? दा दिनै बेवहाय 10,000सो बिफां फुलि बेवहाय गायनाय जादों आरो बेनि गेजेराव बांसिनानो फिथाइ थायनाय बिफां गायनाय लादों। मानोना बिटिसि ओनसोलाव बिसेसके अदालगुरि आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव नुदों जे जिब जुनादा गामि ओनसोलफ्राव फैनो हमदों लासै लासैनो आरो बेवहाय मानसिजों जुनादजों मोनसे सौग्रावलायनाय फैदों। दा बेनि थाखायनो बेखौ फोजोबनांगौब्ला जे जुनादफ्रा हाग्रायाव थानाय जि बिसिनि हाग्रा ओनसोलमोन, बियो सेबनायनिफ्राय सेबबोदों। ओंखायनो बिसोरो गुबुन जायगाफ्राव आदार नागिरनानै, थानाय जायगा नागिरनानै थांनो गोनां जादों। बेनिखायनो जों सानदों जे बे जोंनि मानास, अरां बा जिखिनि जोंहा हाग्रा बारिफोर दङ, बे गासैखौबो जुदि जोङो थिग बादि थिग मथे लाखिनो हायोब्ला आरो बेवहाय बिसोरनो नांगौ फिथाइ सामथाइफोरखौ जोङो गायनानै होनो हायोब्ला, बिसोरनि जानाय आदारफोरखौ जों बिसोरनो जगायनो हायोब्ला, बिसोरो गामिफ्राव फैनाय नङा आरो जोंनि मानसि आरो जिब जुनारनि गेजेराव जेंना बियो लासै लासै जोबबोगोन। दा बेनिखायनो दानिफ्रायनो जागायनानै फैगौ 10-20 बोसोरनि गेजेराव जेरैखि जाया जोंनि बे जिब जुनार आरो मानसिनि जिथु सौग्रावलायनाय, हाग्राबारिखौ फोजोबस्रांनायनि जि थासारि फैदों, बेखौ फोजोबनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो लासै लासैनो जोंनि हाग्राबारिखौ जोङो आरोबाव जोङो मोजाङै जोङो बेखौ सोरजिफिननांगोन आरो अब्लानो जिब जुनाराबो थानो हागोन आरो दिनै बेजोंनो जोंनि हारिनि मुङाबो गोजौआव थांगोन, जों बेखौ बयबो मिथिगौ। लोगोसे जोंनि लाइमोनफोर जायफोर गभर्नमेन्टनि साख्रि बाख्रि मोनाखै, बिसोरो माखासे हाबाफारि बेवहाय मावनानै, खामानि मावनानै जानो हागोन, रांखान्थि खामायनो हागोन। बेबायदि गोबां राहा लामाफोर दङ। दिनै इक' टुरिजिमनि खोथा दङ। बे गासैखौबो नोजोर होनानै जोङो हाग्राबारिखौ जौगाहोफिननायनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माब्लानिफ्राय खुंबोनाय आबहावा सांग्रांथि सानखौ? बेखौ गोबाव जाबाय खुंबोनाया, नाथाय जोंनि जि गल्डेन जुबलि बोसोर जोङो फोरबो फालिलांबाय, बेवहाय जोङो थांखि लादों जे 5 बोसोरनि गेजेराव जोङो 30 लाख बिफांफोर गायगोन। मानोना जोंखौ गुबुनफ्रा गोबां दस होयो जे बिसोरो बर'फ्रा हाग्रा दानग्रा, हाग्रा बारिखौ धंस' खालामग्रा, बायदिसिना बेबायदि गोबां जोंखौ बदनाम होयो। नाथाय दिनै बर' सुबुंफ्रा जे हाग्रा बारियाव संसार जानो गोनां जादों, बिनि थाखाय दायनिगिरिफ्रा सोर, बेखौ संनो थाङोबा जौगानाय हारिफ्रानो जागोन। बिथांमोना जोंनि बेल्ट एन्ड ब्लक, जोंनि माखासे थानाय जायगाफोरखौ एनक्रस खालामनायलाय, बे गुबुन हारिफ्रा हाबफैनायलाय जोंनि सुबुंफ्रा थावरिनो हायैनि दिनै हाग्रा बारियाव खारबोनो गोनां जादों। आरो बे ओनसोला गोदो गोदायनिफ्रायनो जोंनिनो आबै आबौनि ओनसोलखा, जोंनि आजै आजौनि ओनसोलखा। बेवहाय गिदिं गिदिं आबाद मावनानै जोंनि मानसिफ्रा संसार जाबोदों। नाथाय आथिखालाव जि मोनसे मुलुगनां जि थासारि फैदों, आबहावानि सोलायनाय, गुदुं जालांनाय, बैफोर थासारिखौ लानानै दिनै सुबुंनि गेजेराव सांग्रांथि फैदों आरो हाग्राबारिखौ रैखाथि होनायनि खोथाया सावरायनाय जादों। दा बेखौनो नोजोर बोनानै जोंनि सायावबो बिथांमोना बुंदों जे हाग्राबारिया जेफोर दङ, बेखौ होबथानो हायोबा इयुनाव जोंनि जायगायाबो बालाहामा बायदि जालांगोन, गुदुङा बांलांगोन, दैनि जि लेयार बियो गाहायनिफ्राय गाहायाव थांगोन आरो जोबोद मोनसे खहा उनाव लाबोगोन। दा बेखौनो नोजोर बोनानै जे थांनाय गल्डेन जुबलियाव जों थांखि लादों, बोसोरफ्रोमबो बिफां गायगोन, जेरैबायदि नांगौ एरैबायदि बिफांफोरखौ गायगोन। आरो दिनै जों फोसावदों जे प्राइमारिनिफ्राय लाना मिरुसिम जेसेबां जोंहा हाबाफारि जागोन, मोनफ्रोमबो हाबाफारियाव हाबाफारिनि उनाव नङाबा हाबाफारिनि सिगाङाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जेरैखि जाया लाथारनांगौ होननानै जोङो दिनै फोसावनाय जादों। बिटिसि गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा स्टेप लादों? गभर्नमेन्टनि स्टेपखौ अफिसियेलि जों जेबो मिथिया जे बिटिसि ओनसोलाथ' जोबोद मोनसे हाग्राबारिजों बुंफबनाय मोनसे ओनसोल, बिफां लाइफांजों मोनसे बुंफबनाय ओनसोल। मिथिंगानि बिथिङाव नायोब्ला जोङो गोबां धोनि होनना बुंनांगोन। दा बेखौ बासायनाया जोंहा बिटिसि सरकारनि बिबान आरो बेखौ जौगाहोनाया बिटिसि सरकारनि बिबान। दा बे हिसाबै बिथांमोना जि एफा एनै खामानिफोरखौ आखायाव लादों, आङो बेखौनो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव बे बिथिङाव गोख्रों नोजोर होनांगौ। मानोना बेजों हाग्राबारि फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि रांखान्थि जौगानायाबो सोनारदों आरो बेजोंनो गुबुन हारिनि, गुबुन ओनसोलनि दावबायारिफोरखौ जोंनि। ओनसोलाव फैनाया बाङोब्ला रांखान्थिल' नङा, जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि बागै बिथांमोना मिथिनो खाबु मोनगोन आरो जोंनि हारिया मुलुगाव मोनसे मिथिजानाय हारि जानो हागोन। दा बेनिखायनो आलादा रायजो दासिमबो जिहेथु सोरजि जायाखै, नंखायनो बिटिसि सरखारनि सायाव जोंहा गिदिर बिबान दङ। बे बिबानखौ बिथांमोना जिखिनिखौ रुजुदों, बेखौ एसे बांहोगोन होननानै आङो खावलायो।